Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनियाव नोंथां बयबो मोजां दं। स' दिनै आङो नैबे बिटिसि एकर्ड डे सेलेब्रेसन खालामनायजों लोगोसे मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंना बागुरुम्बा दोहौनि मोसाखावरि बिथांमोनखौ बेजों लोगोसे नैबे मोनसे आसनि जे डिस्ट्रिबिउट खालामनाय बेयाव आङो दिनै बागुरुम्बा मोसानाया आं सेस्था खालामगोन जायफोरा बाहागो दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो सोलिबाय थागोन होनो आं नाजागोन जे सोर रिपेन बसुमतारी आरो बिथांमोना बेखौ मोननो हादों आरो मोनग्राफोरनिफ्राय आङो बे बुस्थुखौ सोंनानै लागोन। नोंथांमोना नायलांबानो जाबाय हाग्रामा महिलारि सार मानाव गेदेर बिथांनि खामानि मावनायखौ नोंथाङा दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथां सारनि गेजेरजों दिनै ইতিমধ্যে আমাৰ মাজত আহি পাইছেহি দুগৰাকীকৈ বিধায়ক মাননীয় জিৰণ বসুমতাৰী আৰু মাননীয় লৰেন চিছলাই মহোদয় তেওঁলোকক সম্বৰ্ধনা জনাবলৈ আমি অনুৰোধ জনাইছো। नोंथाङा रायजोफोरनो मा फोरमायनो सानो? দুগৰাকী বিধায়ক মাননীয় লৰেন চিছলাই মহোদয় আৰু জিৰণ বসুমতাৰী মহোদয় তেওঁলোক ইতিমধ্যে আমাৰ মঞ্চত উপস্থিত হৈছেহি আৰু তেওঁলোকক আমাৰ আয়োজক সমিতিৰ তৰফৰ পৰা আৰণাইৰে সম্বৰ্ধনা জনাবলৈ অনুৰোধ জনাইছো। दिनै आगान होदों आरो आं दिनै बे बिपिएफ हान्जाखौ माने जोबोरैनो आङो मोजां मोनो। आंनि दिनै मेगना गोबाव सम दिनै नुवाखैब्लाबो आं दिनै सापर्ट होगासिनो दङ। ओमफ्राय आङो दा हाग्रामा महिलारि सारखौ आङो जोबोर मोजां मोनो बिनि मावनाय आरो दैनि रायजो सालायनायखौ। दा दिनै आंनि बे समावहाय सिनानै थानाय जेन दिनै बेवहाय आं हाग्रामा महिलारि सारा दिनै रायजो राजाफोरनो फोरमायनाय बायदियै दिनै होबाय। आं बेनिखायनो आङो गोजोननाय मोन्दों। ओमफ्राय दा रायजो राजाफोरखौहाय बेबायदि अननो हादों। ओंखायनो आङो दिनैहाय जोबोद आङो गोजोननायखौहाय माने आङो साबायखर बावनाय थायो। दिनै बेबायदि गोबां गैयै मानसिफोरनोबो जे जोंना हाग्रामा महिलारि सारा बेबायदि होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो आरो दिनै मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा इलेक्सन केम्पेन समाव जे खोथा होदों बे खोथाखौ बिथाङा मावफुंबाय। बेखौ बयबो नुबायबो खोनाबायबो मिडियानि गेजेरजोंबाबो मोनथिनो मोनबाय। दिनै बिथाङा सासे ग्रेट लिडार सासे गिदिर महान नेता होननानै नोंथाङा सानो ना साना? आङो सानो दिनै जोंनि बर' हारिखौहाय गोग्गोमै फोथांनानै लाखिनायाव आरो जौगानायाव उन्नति खामानि मावनायाव दिनै जोंनि हाग्रामा महिलारि सारा दिनै गोबांथार माने बेहा गियान दं। माने दिनै गैयै मानसिफोरखौहाय दिनै बेयो गोबांथार माने बिनि सायावहाय गियानजों दिनै बे सालायदों। आं बेखायनो आं गोजोननाय मोन्दों। आंबो दिनै गोबाव सम माने गोदोना थादोंमोन। नाथाय आङो सिगां समावहाय बेबायदि मोननो हायाखैमोनब्लाबो नैबे समाव आङो दिनैहाय बे फिथाइखौहाय मोननो हाबाय। नोंथांनि एड्रेसा? आंनि एड्रेसा जाहैबाय आंना बाथाबारि गामिया ओमफ्राय कसबा नमारि डिस्ट्रिक्ट क'क्राझार। दे गोजोननाय थाबाय नोंथाङा बिपिएफ दोलोनि बिपिएफ सरकारनि हाग्रामा महिलारि सारनि अननायाव जोंनि बिसोरखौ बास्तबथा मोगथां रुपैहाय मोननो हादों। जोबोद साबायखर आरो नोंथांखौ नैबे आङो आंनि चेनेलाव होनाय जागोन। नोंथाङाबो नुनो मोनगोन गासिबो मिथिनो मोनगोन आरो दा अब्ला ओंखाम जानायखौ दोनथ'नानै नोंथांमोना भिडिअखौ फोजोबबाय। हानजाया मेथाइ रोजाबनायखौ